लोगोफोर नुदोंना निया जायगाया इउटिउब भैरबकुंडनि समायना जायगा लोगोफोर बैथिं अरुणाचल थांनो हायो ओमफ्राय बैथिंनिया आसाम Hello everyone, welcome to back my another new vlog. So guys, नोंथांमोनखौ आंनि बे गुबुन मोनसे भिडिअ फिन खनसेबाव बरायहरनाय थाबावबाय जों दा सफैबाय आरोना माने नै भैरबकुंड पिकनिक स्पटआव नोंथांमोना नायलांबाय था अखा हादों दै लोगोफोर माने जोंना बोथोरा मिलायासै माने जों फैनाया अखा हागासिनो बैथिंनिया दालां गोदानाबो माने बेखेवबाय आरोना बिथिं दाहाय जों थांगोन दा जोंनिया बिथिं फैग्रोदो थाबायनानै जों नायनाय लोगो सानै ओमफ्राय आं माने जों साथाखौ गंसेल' लाबोबाय ना ओंखायनो जोङो एसे सिजानोबो गोनां जाबाय गंसेल' साथायानो धनश्री इरिगेशन प्रोजेक्ट माने बियो जाबाय धनश्री इरिगेशन प्रोजेक्टनि आरोना निया बैथिंजाय अरुणाचल बैथिं ओमफ्राय बैथिंजाय भुटान आरोना जों दाहाय दसे उनाव थांनो नाजागोन बैथिंबो दै फैदों माने फैनायालाय एसे जोबोद समायना आरोना गाइस नोंथांमोनाबो फैना नायनो हागोन निया जोबोद मोजां मोनदों आरोना भिउखौ माबायदि मोनदों फैना बहुत बरिया ना बांद्राय थांना बिदिनो थांगोन बे उनथिं नुदोंना भिउसा जोबोद समायना आरोना गाइसमोन फैनो हागोन निया लोगोआ जोंना सासे केमेरामेन जोबोद समायनाखा निया जायगायानो नै बिथिंनो गारिफोरा थांलाय फैलाय खालामोमोन आरोना बै मोनसे गोदान ब्रिजआ जायै समाव माने बेबो बिथिं हानाय जाबाय थांनो ओमफ्राय नैया बिथिंनो माने जायफोर मा होनना बुङो अरुणाचल थाङो माने बिथिंनो थाङोमोन आरोना फैनालाय मोजां नाङो नाथाय बोथोरासो दिनै माने अखा हाबाय ना ओमफ्राय एसे बांद्राय मोजां नाङासै लोगोफोर जों दा नै भैरबकुंड साइडथिंनिफ्राय माने अरुणाचलसिम एसे ससे हाबबोबाय आरोना माने एसे बेरायना थांनोसै मोजांखौनो नाङो दै लोगोफोर फैनो नुनो हागोन निया नोंथांमोना जोबोद समायना आरोना जायगाफोरा नै बायदि लोगो सानिया थाबोबाय आं ओरै थांगासिनो मोजां नाङो जायगाखौ नोंथांमोनाबो फैनो हागोन जों दा बै दलंथि थांगोन आरोना ओमफ्राय जोंनिया सिङाव दङ लोगोफोर जों दा लामाखौनो नागिरना मोनला ओंखायनो जों नैथिंनो बारलांसै बैथिं दङ आरोना नै माइब्रा हाजोआ बैनो नुदोंना ओमफ्राय गारिफोर लाबोनायबा बैथिं ओरै थांनो हागौमोन ओरैनिया नैथिं दा जों ओरै बारलांनानै बै ब्रिजआव थांनोसै आरोना लोगोफोर नायलांबाय था ओरै फै ओरै
हाबायना फंबाय वा जोबोद समायना बिउटि अफ भैरबकुन्दनि समायना जायगा लोगोफोर बैथिं अरुणाचल थांनो हायो ओमफ्राय बैथिंनिया आसाम नैबे ब्रिजआ गोदानसो दे गाइसमोन माने आगोलाव बैथिंसो दंमोन आरोना निया ब्रिजआ माने बिथिंबो थांलाय फैलाय खालामो ओमफ्राय नैथिं गोदान जानाय लोगो लोगो माने अरुणाचल थांग्राफोरा माने आसाम फैनायफोरा माने नैथिंनो थांलाय फैलाय खालामबाय थायो आरोना माने गोदान ब्रिजसो नैबे मोजाङानो माने 2 लाइन मोननै खारनो हायो निया गारिया गंनै मोनसेयावनो ओमफ्राय निया दैफोरा एसेबां बांद्राय गैया अब्लाबो फैदों आरोना निया ओइ नै जोमैखौ बरिया नुदों आरोना मोजां जोबोद मोजां ओमफ्राय जायफोर पिकनिक जायो आरोना बैथिं जायो दे गाइसमोन बैथिंहाय जायो निया जाय पिकनिक जानो फैयो आरोना निया बैथिंबो थायो ओमफ्राय बैथिं बांद्राय जायो आरोना पिकनिकखौ निया पिकनिक जानो फैनायफोरा